थगाय जाबाय दिनै बर'आं थगाय थगाय जाबाय दिनै बर'आं थगाय मा बिथियार जाखो बेलाय दिनै फारजेन जाबाय। नोंथांमोना बे भिडिअ क्लिप्सखौ नुबाय एसे बर' जेखि पार्टिनियानो जाया मानो बेबादि नारखाजानायखौ रावबो हास्थाया आरो सहायनो हाया। गोसोआव जावरिखांनाय फैदों बिथांमोननि हेंथायै जुजिनो। दा जोंथ' आयाराम गयाराम जाम्बा जाम्था भिडिअ हगारलाबायग्रासो, जोंनि जावरिखांनायजों मा जानो। नोंथांमोनासो एसे बुंलायनो प्रटेस्ट खालामलायनो हानांगौमोन। दा एलायन्सआव थानायावनो मामानि पलिटिक्सखौथ' मिथिखायो। गासिखौबो बिथाङा माबादि बेलेन्सआव दोनो आरो सोरजों सोर मा समाव थख्लायनानै गोदोहोनांगौ, सोरखौ बोखांनांगौ बे दंजोबखायो। लोगोसे दा एलायन्सआव थानायावनो बिथांमोना बेबादि सै बाहायदों आरो उनाव हारसिङै बिजेपि राजत्व नेसनेल पार्टिया खालामफैनांगौबाथ' बिटिसिआव थैखाबाय। दा बेखायनो जोंनि रिजनेल पार्टिफ्राबो ताल मोनजोबखाबायब्ला ज' जालायनानै खुंनो हायो आरो आंनि बार रिकुवेस्टआ बेनो। लोगोसे इउपिपिएलनि मिटिङाव जाबादि जै होदोंमोन प्रमद बर' जिन्दाबाद, हेमन्त बिश्व शर्मा लं लिभ होननानै, नाथाय बे मिटिङाव दाउब' बास्रिनाय बायदि सिरि आखाइबो दैखोआ जैबो होआ बिथांमोननि पार्टिनि बेयाव पार्टिसिपेट खालामनाय रायजो राजाफ्रा। दा बेनि सोमोन्दैबो नोंथांमोनजों दसेबाबो सावरायगोन भिडिअ क्लिप्स होयै। हेल' एभ्रिवान, वान्स एगेन वेलकाम बेक टु दा चेनेल। दिनैनि गोदान भिडिअ नोंथांमोन बयखौबो गोसो गोथारै बरायबाय। लोगोसे आसा खालामो इसोरनि अननायाव नोंथांमोन बयबो मोजां दं। स' दिनैनि भिडिअआ ससेबाबो जोबोद इम्परटेन्ट जागोन। जे मामानि पलिटिक्सखौथ' दिनै नोंथांमोना मिथिखागौ आरो थांनाय माखासे इलेक्सन्सफोरावहाय जवा निर्बाहनत हाग्रामा महिलारी डांगरिया हेमन्त बिश्व शर्मा एगेन्स्ट जुजी আহিছে। এইটো আপোনালোকে নিশ্চয় মিডিয়াৰ দ্বাৰা দেখিবলৈ পাইছে। ইয়াত মই ক'ব লগা কথাটো কি, যদি বিজেপি নেশ্যনেল পাৰ্টিয়ে যদি বিটিসি দখল কৰে তেতিয়াহ'লে আমাৰ মৰি যোৱা নিচিনা লাগিব বड' जाथिসকলে। बेखौ नोंथांमोना सिदा मिथिखाबाय। दिनैनो बिथांमोना साम्बादिकजों माबादि बेबहार खालामो, सोरबा सासे बिटिआरनि सिएमजोंबो माबादि बेबहार खालामो, जेराव बिथांमोना एलायन्सआव दं। होमब्ला जों बेफोरखौ अनुभब खालामनो हायो। जेखि पार्टिनियानो जा मानो हाजार हक जों बर'नि लिडारफोरखौ बिदि आलाय सिलाय खालामजानायखौ जों सहाया, गार्डआनो जायाथों मानो। सामान्य गार्डबाबो, गिदिर गार्डबाबो, जिखुनु जाया बेंग्रा साख्रिआवलाबाबो बेफोरबायदि बेबहारखौ बिथाङाबो खालामनो मोना। रेसपेक्ट होनांगौ ना बिथांमोनानो लिडारफ्रानो थिनखानाय नामा निन्दा होनो थाखाय, नेग्लेक्ट खालामनो थाखाय? बे मोनसे प्रश्न जाबाय। लोगोसे अरुणोदय आसनि आरो गोबां आसनिफोरनि खोथाखौ बुंफैनो थाखाय मामाया चिरांनि काजलगावआव फैनानै मोनसे बिराद गिदिर मिटिङाव बाहागो लानानै माखासे खोथाफोरखौ बुंलांदों। সেই কথাবিলাক আপোনালোকে ৰাইজসকলে নিশ্চয় মিডিয়াৰ দ্বাৰা শুনিবলৈ পাইছে। ইয়াত মই ডাবল ক'ব লগা একো নাই। दा बे हिसाबै मेन बाथ्राया जाहैबाय बे मिटिङावहाय, एथ' गिदिर मिटिङावहाय दिनै माइक लानानै बिथांमोना जोबोद जैधोनि होदों, साउटिं होदों। प्रमद बर' जिन्दाबाद, हेमन्त बिश्व शर्मा जिन्दाबाद, जयन्त एमएलए लं लिभ, उरखाव-गोरा ब्रह्म लं लिभ, बेफोरबायदि खोथाजों जै इउपिपिएलनि जै बायदिसिना खोथाजों बिथांमोना जैधोनि होनानै
होख्रावदोंमोन नाथाय बेवहाय पाब्लिकफ्रा माबादि रिएक्सन खालामदों दसे उनाव नोंथांमोननो भिडिअ क्लिप होगोन आं बिनि उनाव नोंथांमोना मा सानदों कमेन्ट्सनि गेजेरजों फोरमायहर बिनि सिगां फंनैसो आं खोथा बुंग्रोनि पाब्लिकफ्रा गल' गालासो नायलाजोब्बाय खुनु आखाइबो दैखांफानाय गैया सिरि सिं साब साबखौनो जिबनाव आं बेबादि मिटिङाव जै होनायाव जै होफायो बिदि नुफेराखैमोन बेनो फार्स्ट टाइम आंनि थाखाय दिस इज द फार्स्ट टाइम फर मी आं खुनु बेला नुफेराखैमोन ओरैबादि जै होदों जै होग्राया माइक गारमा गावलायलायनोसैसोमोनदां आन्दासाव खाथियाव आं दंमोनबा हयथ' नुगौमोन जि दै लोंनांलायदोंदां गारमा गावहां गावहां जानानै होख्रावदों बेनिफ्राय पाब्लिकफोरनिथिं गैया सिं साब साब होख्रावनायबो गैया रंजाफानायबो गैया मिनिनायबो गैया सिरि सिरि थानाय गोजोननाय गैया आरो बिथांमोनजों दा बेफोर मा सिम्बल देखायो जोंनो बबे एंगेलजों लांनो नागिरदों सिमटम्सफ्रा दा बेफोरबादि सिरि थानायाथ' एसे असम्भब साननो गोनां बाथ्रा दा बेखौ नोंथां बेनि भिडिअ क्लिप्सखौ नायलांदो Promote Bora, long live! YouTube Brahma, long live! YouTube Brahma, long live! Osok Singa, long live! Osok Singa, long live! Run Garanata Richard, long live! Run Garanata Richard, long live! Zoita Basmuta Richard, long live! Zoita Basmuta Richard, long live! Dr. Himusa Bisasama Jindabad! Dr. Himusa Bisasama Jindabad! Promote Bora, long live! Promote Bora, long live! Jai UPPN! Jai BJP! Jai UPPN! Jai BJP! निस्सय नोंथांमोना बुजिनो हाबाय रायजो राजाफ्रा माबाफोर भुल गोरोन्थि जादोंबा निमाहा हो नेक्स्ट आपडेटआवहाय बड'लेण्ड इउनिभारसिटिनि भाइस चेन्सेलर प्रफेसर लाइस्राम लादु सिंहखौ एबसुआ जाबादि सोमावसारनानै सावरायनायनि लेभेलाव लाबोनो हाबाय बिनि सोमोन्दै आं होनो नाजागोन दा बिदिखौ एसेखिनियाव दोनथ'बाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ